क'क्राझाराव सिनाय मोनै सासे आइजोनि गोथै सह मोनदों। क'क्राझार जिल्लायाव सम सम गाज्रि जाथाय जाबाय थानायनि खौरां मोनबाय थानाय समावनो दिनैबो फिन बेलासे समनि 3 रिंगासोआव क'क्राझारनि सत मलानदबिनि दरदरिया दैसायाव गोजावना थानाय थासारियाव सासे सिनाय हायै आइजोनि गोथै सह मोनो। जाथायथिलियाव क'क्राझार सदर थानानि पुलिसा थांनानै गोथै सहखौ थानासिम लाबोनानै नायबिजिरनायजों लोगोसे संदाननाय हाबाखौ जागायदों। पुलिसा सिनाय हायै आइजोनि गोथै सहनि थासारिखौ गिबि नायबिजिरनानै आइजोखौ सोरबा दुथाङा बुथारनायनि सन्देह खालामदों।